Good morning लोगोफोर आं दा दङ रामलीला ग्राउन्डआव दा जाबाय फुंनि 7:45 फैया खोबदों लोगोफोर दिनै मैयाथ' एसे स्रां-स्रांमोन एक्चुअली जों बाबुखौ स्कुलाव दोननाय भाजिनो फैबाय जों टेन्टआ माबायदि बानायदों बेवहायनो थागोन जोंनिफ्राय फैनायफोरा दा बेखौ नायनो फैदोंमोन जों कमप्लिट जायाखै एक्चुअली बिराद गिदिर आरोना बानायबाय थादों दिनै सानसेयाव ओंखारगोन इदि होननानै होनदों दा नायनोसै एसे जोंबो भितराव हाबनानै बेसे गुवार बानायदो बिराद गिदिर खिन्थु गासिबो फैजोबगोन बेवहाय gadda itu सब बजोबगोन आरोना gadda बजोबगोन बिदि बिसोर मावबाय दङ खामानि दासो उथिदोंबो मोजाङानो बिराद गुवार पार्टिसन होगोन होनदों जेन्टस लेडिसनि थाखाय इयाव उन्दुनो थाफैनांगोन जोङो न'नि गथ'फोर फैगासिनो इसोरजों थाफैनांगोन जोङो मोजां नांगोन इयाव बयजोंबो गामियाव थालायनाय बायदि मोनगोन जोङो tokta bawदों मोजाङानो जागोन सायाव माबा बगोन ना तसक बगोन नालाय मोजां जागोन बिराद गुवार आरोना बे जायगायावथ' बिराद प्रग्रामानो जागासिनो थायो जायगाया निउ दिल्ली रेलवे स्टेशननि खाथियावनो आरोना वाकिं डिस्टेन्स बारा गोजान जाया थाबायनानै फैजागोन आरामसे बयबो ज' फैबा दसेनो सफैगोन खाथिबो दा जोंबो गिदिंनोसै एसे गाद्दाफोर लाबखाजोबना दोनदों बिसोरो मा खालामो इथिबो दङ लेप तसक माने कम्बल लेप लाबोगोन होनदों मावगासिनो आरो सानसेयावनो ओंखारो जि मावनाया एकदम ओरैबायदि मावगोन दा बिसोरो मैया खावसे मावबायनो दिनै खावसे मावबाबो जोबसै दाबो जोंबो थांनोसै जों नायनानै फैबाय आरोना लोगोफोर फैफिनबाय जायगाया गुवारथार आरोना बिराद माने टेन्टआ बिराद गुवार भितराव जिथु बानायबाय थादो बिराद मोजां जागोन थानो बेवहाय मानसिफोर ज' गासैबो बर' गोजा एकदम ओमफ्राय बिसोर होनदों आरोना कमप्लिटथ' जायाखै बानायगासिनो नालाय दा सानसेयावनो ओंखारथारगोन होनदों आरोना इसोर ओरैबायदि मावो नन स्टप मावगोन दा ओंखारथारगोन आरो ओमफ्राय दा हरावबो सफैगोन नालाय एकदम रेडि मोजां जागोन आरो हिन्जावसा आरो हौवाफोरनि थाखाय पार्टिसन होगोन होनदों गेजेराव माने टयलेटफोराबो रेडिमेड मोनखायो नालाय थाखायो बेखौनो लाबोगोन होनदों आरो जायगाफोरखौ क्लिन खालामगोननो खाथिनिफोरखौ माने ओरैबायदि मोजां खालामना होगोन होनदों आरोना मोजां जागोन